ओइ, मा मोनफैदों नों आंनि खाथियाव? हा बाप, मा एसे दुगालै? गयजों फाथैया थायाबा मायाथो थानांगौ? थैस, मालानिफ्राय फाथै जालायखो नोंलाय? फाग्ला फाग्लालाय, मा मालानिफ्राय जालाबायनांगौ जाखो? गुबुन फाथैफोरबायदि जेरै बाराय फाथै, फाथै गफनि, आंबो बेबायदिनो फाथै आवनि। जाम्बा जाम्बा, बुजिथारालै नों। सोर जागोनसै नोंखौलाय थावाफ्रामालाय? थै, मा सोर जानो बेलाय? मालिकआनो जायो, मालिकनाव सोंनाय नोङो। जाया नामा मालिकआ ना मा होनो मालिक? उफाय गैयालै, जानो गोनां जायो, जाबाय आरो माथो खालामबावनो। हांमा दासुरसै, हांमा दासुरसै, साना हाबबाय हनै रुजि, थदो थांदोनि। साना हाबबाय हनै रुजि, थदो थांदिनि। जिउआ बेनो सुखु दुखुनि, जिउआ बेनो सुखु दुखुनि। हिनजावफ्रालाय मानो हौवा सानै लानो हाया? लानानै मायाव दोनगोनलै? मायाव फुथुगोन? न' दंजायो नोंहा? गेजेराव फुथुगोनब्रा जाम्बा। थैस। नों ओरै जिङाव उन्दुदो, आं ओरै जिङाव उन्दुनोसै, मालाय गेजेराव उन्दुसिगोन। नोंनिथिं खनसे मोखां, आंनिथिं खनसे मोखां जाबानोथ' गोजोनबायना।